Hello guys, welcome to my new vlog. नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ हाय र गाइस र भिडिअखौ दसे र रुखौ होनायनि सिगां नोंथांमोना आंखौ माबोरै नुदों नोंथांमोना कमेन्टआव बुंग्रो बेनि उनावहाय भिडिअखौ लासै नायलांबानो जाबाय आरो गाइस स' बिदिबा आं नोंथांमोननि इन्ट्रोखौ होनोसै गाइस वेलकाम टु माय निउ ब्लग नो गाइस नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे ब्लगावहाय फिन खेबसेबाव बरायफिनना लानाय जाबाय लोगोफोर स' माने दिनै लोगोफोर माने जों गामियावहाय सिगाङावहाय आं नोंथांमोननो ब्लग्स मोनसे होदोंमोन माइ गायनायनि स' बेयावनो माने माइ हागोन आरोना दिनै रायजोफ्रा नोंथांमोननो देखायनोसै आं जों गामियाव बेसेबां मानसि दङ माइ हाग्रा नोंथांमोननो देखायनोसै नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना गाइस स' बिदिबा भिडिअखौ जागायलांसै गासिबो थांजोब्बाय ओमफ्राय आङो दायो फैगासिनो ओरैजाय दादायाबो फैबाय नै थोरि लानानै फैखादों माइआ एसेबां गोजौ नङा आरोना गाहाय ओंखायनो माने थोरिजों खागोन थ' बिदा बानायनो हाया थ' नोंथांमोना भिडिअखौ नायबानो मोनथिगोन आरोना माबोरै जादों माबोरै जायाखै माइआ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ गाइस स' भिडिअआ माने एसे मजेदार जागोन आरोना गाइस नोंथांमोना नायबानो जाबाय लोगोफोर रेडि जाजोब्बाय दायो जों हानैसो स्टार्ट खालामसै ओमफ्राय गासैबो रायजोफ्रा ओरैजाय दङ हिन्जावसाफ्रा स' दायो जों माने हौवासाफ्रा ओरैजाय फैबाय आरोना स' बेनिफ्रायनो आरोना माइआ नोंथांमोनखौ देखायलांसै मा देखाय जों हाग्रा लानोसै माइखौ दसे जिरायनोसै ओरैजाय सब हाजोबना फैबाय बिथिंजाय थ' दायो ओरैजाय हालांनांगौ आरो ओरैजाय फारि दङ हागासिनो आरोना बिथिंजाय हिन्जावफ्रा थ' दायो जों दसे जिरायना लानोसै थांखु जानोसै आरोना थांखु जाना लाना गाइस थ' नोंथांमोननो गासिखौबो जमा दसे थानानै देखायगोन आरोना ओमफ्राय माबोरै नांदों रायजोजों खामानि मावनानै जोबोर मोजां नांदों दिनै रायजो नायनानै माने बयनिबो मा होनो ज' मोखां नुलायनो हानो मोननायखाय माने रायजोखौ खौसेखौ नुनायखाय माने मोजां नांदों थिगानो जोबोर मोजां नांदों ना मोजां नांदों जोबोर माने बेबायदि जमा खामानि मावनोबा माने गोसोखौ मोजां नाङो माने रायजोनि खौसेथिखौ नुयोबा औ बेफोरथ' जानांगौना गासै गामियावबो थानांगौ आरोना बेबायदि आरो गाइस थ' फंबाया बिदि बुंबाय आरोना थ' मादि नुदों फंबायखौ एसे कमेन्टआवहा खोन्थाना हरनाय लोगोफोर दायो ओरैजाय जोब्बाय दायो ओरैजाय हाहैसै आरोना गासै जमा दा ओरैजाय फोजोबना फैबाय माइआ ओमफ्राय गथाय खानानै फैखादों ओमफ्राय दिनैनो नाखाजोबगोन आरोना स' रायजो जमा जाना नाखाजोबसिगोन थ' बेसेबां मानसि जादों दा देखायगोन नोंथांमोना आङो दा थांगासिनो जायगायावहाय माइआ एसेबां जायाखै एसे खम आरोना थ' माने मा बुंबावनो बोथोरा जोंनि जायगायावहाय बोथोर एसेबां मोजां जायासै थ' 150 घर दं जोंनि गामियावहाय टटेलि गासैबो फैजोबखादों आरोना दिनैनो रोगाना माने नाजोबखागोन आरोना माबोरै मोनदों रायजोफोरजों खामानि मावनानै मोजां नांदों थ' माबोरै मादि नांदों रायजोफोरजों खामानि मावनानै जोबोद गोजोनदों दाबो जों बिदि मोनाखैमोन दिनै जों मोनदों गायनाय समनिफ्राय मोनाखैमोन मागो बैसागो फोरबोफोराव आन्था मोनो नाथाय जों दिनै खामानि मावनोबो नै बिदिनो ज' जाजाय आबौ आबै बाजै बागि बा बिब' बिनानाव बिफं बिदा फंबाय गासै ज' जानानै जों एकदम खौसेथियै जों खामानि मावदों आबादथिलियाव बरिया जागोन दे जि होबाय बेखौनो लानांसिगोन नङा होमबा माइआ नै जों बेवहाय मोनफैबाय जायगायावहाय नै गासैबो हागासिनो रायजोफोरा ओरैजाय थ' नोंथांमोना नायनो हागोन थ' मादि मोनदों माइ हानानै रायजोफोरजों एसे खोन्थाना हो गासैबो मोजां मोनदों न दे बरियाखौनो मोनदों न माइ गैया आरोना जि होबाय सानैयानो आरो बेखौनो मोननांसिगोन दा मा खालामनो दा उपाय गैया थ' बोथोराबो मोजां जायासै ओंखायनो माने बेखिनिखौल' मोनदों आरोना माइखौ थ' दायो जोङो बे खानानै दोनदों बेखौ गथायसिगोन थ' हानाया जोब्बाय आरोना बेखिनियाल' दंख' बेखिनि जमा नांनो हागासिनो थ' जोबसिगोन थ' नोंथांमोना देखायगोन नाखागोन आरोना थ' नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ थ' थ' दायो नै साहा लोंगासिनो जोङो जिरायना जोंनिया खालि साहा लोंगासिनो रायजोफ्रा ओरैजाय गासिबो लामायाव भर्तियानो थ' ट्रेक्टरा फैबाय मारा होखासिगोन थ' साहाखौ लोंना लासिगोन जोङो साहा लोंनानै देखायगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बिदिखौ माने स्किप दाखालाम आरोना गाइस थ' मोजां नांगोन आरोना ट्रेक्टर ड्राइभारा लुंगि गानग्रासो आरोना बर' नुवा কি লুঙ্গি পিন্ধি আহিছে বন্ধু বন্ধু লুঙ্গি পিন্ধি আহিছে গামছা পিন্ধিব লাগব হা मोजां मा नाम नोंनिया हा मा नाम हा ओंखाम जाबाय मा ओंख्रि जानाय आरो गैला जुमाय लोंना बाबाया जुमाय लोंनो गैया आरो बाबा
लोंनोबाबो लोंखायो बे नों रायनो हाया होमबा बाबाखौ रायबाबो बे रायबाबो बे लोंखाबसो बेसां रायसानो लोङो जेसां रायो बेसां लोंगोन साबा बे गोसो जोना हानांगौ गियान नोंखौ देराखै रे गोख्रै गोख्रै ओंखाम जानानै गोख्रै गोख्रै बोलो जाब्रा जों खामानि मावनो दे नों जबाय था मिथिबाय बेयावनो जबाय था नोङो जों खामानि मावनोसै गाइस दा जों माने माइखौ मारन होनोसै थ' रायजोफ्रा रेडि जाबाय थ' ट्रेक्टराबो रेडि थांबाय थ' जोंहा नै माइ सोनो बस्था सस्था रेडि लाखाजोब्बाय आंबो गांनै लानोसै थ' बस्था सस्था लाखाजोब्बाय ला गांनै ओइ हिर'आलाय थ' दा मादि नुदों गाइस थ' कमेन्टआव खोन्थालाय नोंथांमोना थ' दा माने मारन होनोसै आरोना बस्था सस्था लाबाय माइआ बेसेबां जाय होखानोसै आरो बेखौ जाखाव जासि खालामगोन बेवहाय एसे दङ दागो दागो दोनना होदो जायगा ओरै जायो आरोना थ' जागायबाय दायो नै बेयाव जोब्बाय गाइस थ' बेयाव होखांबाय जोङो दायो दा ओमफ्राय आरो दाबसे जायगायाव थांसै ससे 11 बिगाजों माने 11 मन आरोना गाइस 11 बस्ता मा बुंबावनो गाइस थ' माने माइआनो जाथारासै आरोना बिराद माने जोंनि गामियावहाय माइ जायासै मा बुंबावनो आरो दुखुथिया थ' बेनि थाखायनो एसे बोराय आरोना हाबा लायाखै थ' मा बुंबावो दा सिदा लगाय दे আহি আছে ব্লগত আপুনি ওই বিনি চিদিন মাগন লাগিব গুডবা তো দস্তাना बेखौ गामसा गानगोन आरोना लंगि गानबाय थादो बे तो बेखौ गामसा गानगोन नायखौ देखायनो हानाय नङा आरोना गाइस तो नोंथांमोना गाज्रि मोना दे जानायखौ लोंनायखौ जों देखायनो हानाया जानाय लोंनाया जोंनि थाखाय नङा आरोना तो देखायथ'नो हाया मानो होनबा जोंनि कालचारावनो बेफोर दंना दङ जानाय लोंनायखौ देखायथारनो गोनां जायो जाबाय गाइस जाबाय तो नायलांबाय था भिडिअखौ धामाका जालांबाय थागोन मास्टार फायदो आरोना गाइस माने बेनि नामा टांकि आरोना गाइस टांकि थांखु मास्टार ओरैनो लांखो थांखो और बेनो लास्ट जोब्बाय बेथिंजाय गासिबो मायानो जायासै आरोना खम जाबाय बे लास्ट बे मोनसे माबाया लास्ट आरो गाइस तो फाइनाली खतम दायो आंनिया बेखिनियानो माया बेनिया बेखिनियानो भागो आंनिया बेखिनियानो गोलैबाय गाइस भागो बेखिनिखौनो मोनबाय आरोना बे बेहा जेबो गैला आरो दा मोनजाले बे रायजोनि जेबो मोनजाले गुन्दै गैला बेहा माने बेखौनो लानो हासिगोन बेहा भागोसेल' थ' टटेल माने 11 बिगायावहाय 19 बस्ता आरोना गाइस 19 बस्ता माब्रै जागोन होनबा नायना ला नोंथांमोना थ' गाइस माने जों गामिनि रायजोफोरनि इउनिटिखौ नुना नोंथांमोना माब्रै मोनखो थ' कमेन्टआवहाय मोनसे खोन्थाना होबानो जाबाय थ' माने जों गामिया बेवहाय 11 बिगा हा दङ टटेलि बेखौ गासैबो रायजो जमा जाना गायो थ' हायो बेनिखायनो दिनै माने हानाय माने मारा नानाय आरोना जोब्बाय दायो टटेलि फिनिश दायो थ' बेवहाय लाबोनानै जमा खालामगोन गासै बेसेबां जाखो माया थ' 19 बस्ता आरोना गासै टटेल 19 बस्ता थ' नेक्स्ट बोसोरावहाय मोजां जागोन बेखौ आसा खालामबाय थ' देग्लाय माने जोंनि गामियावहाय एसेबां दै गैया बेनि थाखायनो माने माइ मोनासै बिदिबा गाइस थ' भिडिअ गोलावद्राय जागोन ओंखायनो माने बेखिनियावनो दोननोसै आरोना गाइस थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार खालाम थ' गामिनि इउनिटिखौ नुनानै नोंथाङा माबोरै मोनखो कमेन्टआवहाय खोन्थानो दाबो गाइस थ' कमेन्टआव खोन्थानो हाबानो जाबाय थ' बाय टाटा आं ससमाखौ मानो गानदों नोंथांमोना बुंखाना लानानै दानो आरोना बेखौ लास्ट एन्डिङाव होनाय जागोन स' माने बे ससमाखौ आं गानदों माने माइ हानायावथ' ससमा गाना नोंथांमोनाथ' मिथिखायो गासिबो जास्ट माने आंनि भिडिअहाय कमेन्ट आरो लाइक जेबो फाया ओंखायनो माने फार्स्टआवहाय माने आंखौ माबोरै नुदों बेखौ बुंनो थाखाय नोंथांमोना आं बे ससमाखौ गाननाय जादों गाइस स' नोंथांमोना बिदिबा गाज्रि मोननाङा